गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलखौ हामग्लायनाय बावबाय। पलिटिकेल हान्जायाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय पिस, गोजोनखौ हास्थायनानै फैदों। बेखाय दिनै बिटिआर खुंनाय मानगोनां CEM प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिबायदि गोजोन थासारिया फैदों, बे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै जों पलिटिकेल हान्जायाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जों दिनै 174 जन UPPL हान्जायाव जइन जाबाय आरो पलिटिकेलि भाबै जों खामानि मावलांनो थाखाय दिनैनिफ्राय आवगायदों। ज' खामानि मावलांनांगौ, हारि बासियाजासे मोजां मोनसे परिबेसखौ जों BTC हालामाव लाबोनो नांगौ। बेखायनो बिथांमोनाबो फैदों आरो गोदाव सोराव बेबायदि सानलाबायनानै जोंनि समाजखौ जों फोसाबनो हाया। बेखाय खौसे जानानै जिहेतु UPPL हान्जायाव दोलो मानसिफ्रा जइन जादों, बेबायदि जइन जानानै मोजाङै खामानि मावदों। थांखिनिफ्राय दोरोदनायनि खुनु प्रश्नआनो फैया, जिहेतु बिथांमोना जि सिन्ताखौ खालामदों, माने आं आवगोलबो बुंदों आरो दाबो बुंगोन, माने सानाव नुब्रबनाय सिमांखौ जोङो मोगथां खालामनो नाजायोब्ला बे मालाबाबो जाफुङा। बेखाय जोङो जि सिन्ताखौ लानानै सावरायदोंमोन, जि सिन्ताखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि केडार्सफोरखौ जोङो गावबागाव लाइफखौ एक्सप्लइट खालामना होआजासेनो गोजोन थासारिखौ लाबोनो जों मोनसे थांखि लादोंमोन। बे थांखियाव जों दिनै सफैबाय आरो बेखौनो लानानै जों आवगायलांगोन। बिथांमोनाबो फैनानै मोजां समाज बासियाजासे मानसिनि थाखाय खामानि मावफैदों। फैबाय थानायाव सोरबा जानायखौ लुबैदों। जेब्ला संग्रामावथ' दङमोन अब्ला जोंनि मावनाय दांनायफ्रा जुदामोन। दा पलिटिक्सआव फैबाय, पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो जोंनि मावनाय दांनायफ्रा बा खामानि मावनाया जों जुदा रोखोमै मावलांनो गोनां जागोन। बेयाव गुबुन बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरजों जों गोरोबनानै जों खामानि मावनांगोन। आं बेखौ जों रोंजोबाब्लाबो जों गुबुननियाव एडभाइस लायै जों सोलिलांनांगोन। बेखौ आंनि बिबेकआ सिन्था खालामो। बे रन्जन दैमारि सारनि खोथाखौ लानानै गोबां मानसिया पलिटिक्स खालामो, खिन्थु आं सिदाहै बुङो, बे आयेननि बन्दियाव दङ। आयेना जि लामाजों लाङो, बे लामाजोंनो बिथाङा गनांगौब्ला गगोन। आरो बेखौ बिटिआर सरकारा जिबायदि नारसिनदों, बिनि जानानै जि खामानि मावदों, निस्सय बे सानसेबाबो गगोन। जोंहा फोथायनाय दं सानसेबाबो गगोन। बेखाय बेखौ लानानै जे जोंनि गेजेराव सावरायलायनाय, दुसिलायनाय बे फैनाङा। सानसेबाबो बिथाङा बेखौ आंनिफ्राय आं आसा खालामो।